नाजावाया नोंनि मिजिंनि रोदा सिखोला माजों समायना आजोलि सिखोला माजों समायना हायनारि सिखिरि बायदि थमिनाय बिबार बायदि मानो जालायखो खुलुमबाय लोगोफोर फिन खनसे बयखौबो गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोर मोनसे दुखुनांथावना आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय जोंनि बर' हारिनि हारिमु मोजां मोनग्रा आरो देंखो मुलुगाव बयबो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय बा जों बर' हारिनि गासैबो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखाय जोबोर मोनसे दुखुनांथावना आरो दाहा गोनां होननानै सानजायो आरो जोंनि बर' हारिनि सासे बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा मेथाइ खनगिरि भानुमति बंसियारि जाय आब' बिथाङा अबथिरा रुंसारि जालांबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। लोगोफोर थारैनो जों बयबो मिथिखागौ भानुमति बंसियारि जाय आब'आ अबथिरायै रुंसारि जालांबाय। बिथाङा गोबां मेथाइ रोजाबबाय, सिगांनिफ्रायनो गोबां मेथाइ रोजाबबोदों आरो मा मेथाइफोरखौ रोजाबदों नोंथांमोननि पसन्द बायदियै नोंथांमोननि जोबोद फेभरेट मेथाइफोरखौ रोजाबबोदोंमोन आरो दा बिथाङा गोबां लाइभ पारफरमेन्सआवबो जोबोद माने रैसुमै गारांनि क्वालिटि बिनि भइस क्वालिटिफ्रा ओरैबायदि मोजां मोनो आरो आं ओरैबायदि मोजां मोनोमोन भानुमति बंसियारि आब'नि जे मेथाइ बिनि सुर आरो बिनि माखासे भइसनि क्वालिटि दा बेखौ बिराद मोजां मोनोमोन आरो आङो भानुमति बंसियारि जाय बिथांनिखौ नोंथांमोना ससे नैबे मेथाइखौ खोनासं। भानुमति बंसियारि रायजोफोरखौ बरायला आरो जोंहा उन्दै बिनानावमोन दङ। नाजावाया नोंनि मिजिंनि रोदा सिखोला माजों समायना आजोलि सिखोला माजों समायना हायनारि सिखिरि बायदि थमिनाय बिबार बायदि मानो जालायखो थारैनो नोंथांमोना बुजिखाबाय मेथाइखौ खोनानानै हमदां मोनखाबाय माबायदि रैसुमै गारांजों मेथाइखौ रोजाबदोंमोन। जोंनि बर' हारिनि हारिमुखौ बा मेथाइ मुलुगाव जोंनि देंखो मुलुगाव गोबां बिहोमा होबोबाय, गोबां माने थुलुंगा होबोबाय। दा बिथांनि जिउमाया ओरैबायदि माने अबथिरा बिथांनि जिउआ अबथिरा रुंसारि जानो गोनां जाबाय। माने अबथिरा समावनो आरो बैसो जास्लाबियावनो अबथिरा समावनो रुंसारि जाबाय। खाफालनि लिरनाय लोगोफोर माब्ला समाव मा जायो मानसिनि जिउ थास'लायनि दै नालाय। दा बिथाङा गोबां समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिनानै दंबाय थायो होननानै मिथिनो मोनदों। दा बेखौ फाहामनो हायैनि थाखाय बिथाङा दिनै अबथिरा जिउखौ लानानै अबथिरा संसारखौ लानानै माने गाव बे बुहुमनिफ्राय जों गासैबो रायजो राजाजों लोगोसे न'खरनि बाय बाहागि न'खरनि बिसि फिसाय गासै
फिसाफोरखौ नागारनानै दिनै बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय सोरगोआरि जालांबाय। दा आसा खालामबाय लोगोफोर जाय बानुमति बंसियारि आब' बिथांनि जिउमाया जे सोरगो रायजोआव आलो गोजोनै सहैनो हायो। अबंलावरिया जाहाथे बिथांनि जिउमाखौ सोरगो रायजोआव आलो गोजोनै दैथायहरो बिनि थाखाय जों बयबो आर'ज खालामदो बयबो आर'ज खालामनाय थाबाय गोबां दुखु मोननाय फोरमायबाय। दा बेफोरबायदि देंखो मुलुगाव आंहा बिराद माने गोसोआव फुरथि दङ बा गोबां देंखोगिरिफोरनि सायाव आंहा जोबोद माने दुखु मोननाय दं आरो बेफोरबायदि जुदि अबथिरा समाव रुंसारि जालांब्ला थांनाय सान बावैसो सिगां जोंहा फैलाव बसुमतारी बिथाङाबो रुंसारि जाबाय बिथांनि सारादुआबो जानानै थांबाय। दा जोंनि देंखो मुलुगनि माखासे जुवान समावनो बा बैसो जास्लाबियावनो अबथिरा समावनो रुंसारि जानाया जों बर'फोरनि थाखाय जोबोद दुखु गोनां आरो लोगोफोर बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना आरो जाय बानुमति बंसियारि बिथाङा रुंसारि जाबाय बिनि सायाव नोंथांमोना माबायदि दुखु फोरमायनो सानो नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनो फोरमायदो। जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगो रायजोआव आफा इसोरनि अबंलावरिनि थोनहरनायाव सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो।